जोबोर गोजोननाय मोनदों जोङो बयबो दिनैहाय बनरगाव 9 नं बनरगाव मण्डल हिसाबै दिनैहाय आर'ज बिलाइ गथायनाय जाबाय दा खोब मोजाङैनो जादों गासिबो अकेजोब दा रायजो राजाफ्रा आं लेंहराखैमोन थेवब्लाबो बिथांमोना थांथारनांगौ होननानै गोबां फैदों दिनैहाय फैनानै दिनैहाय बे आर'ज बिलाइखौ होनाय जाबाय आरो गोलाव समनिफ्रायनो नोंथाङा दोलोनि थाखाय गोबां खामानि मावबाय थानायखौ नुदों बबेबा जयनिं बबेबा नोंथांनि खामानि बे समाव रायजोफ्रा बेसेबांसो दं होननानै सानो नोंथांजों आंजोंथ' दा 100% माने 27,000सो मानसिया दङ दिनैसिमबो आं हमथाना लाफिनदों गेजेराव एसे साफा सानै एरै जादोंमोन नाथाय बिसोरबो थिग जाफिनजोबगोन जेबो नङा दिनैनि गेजेराव आंनाव 27,000 बहरा दं आरो गासिबो जनगोष्ठीखौ लानानै आरोखि बिराद दंबो नोंथांनि थाखाय एसे ना एसेथ' नङा बयबोथ' राजनितिकआव बयबो जुजिखायो आरो नोङो खुगाजों बुंबाल'थ' जाया मानसिया बाहायगौनांगौ एसे उपरबाला गोजौनिबो एसे आसिरबाद नांगौ नङा होमबा जुद्धआथ' जालायखागोन बयजोंबो जागोन BPF आरो UPPL आरो BJP बे मोनथामजों गोख्रों जुजिलायनाया जागोन देरहानाया सोर जागोन मोनथामजों जागोन बेखौथ' आं देरहागोन होनना लाखागोन ना गुबुन पार्टियाबो गाव देरहागोन होनना लाखागोन खिन्थु मोजाङै बिजिरनानै नायोब्ला आं देरहानाया बे खाथां आरोखि बेखौ आं बुंनाय नङा जोंनि मावथिफारिया बिथांमोन बुंनाय रायजो राजा बिथांमोन बुंनाय गोबां मानसिया बुंसोलायदों टिकेट मोनबानो जों नोंनो होगोन सार होननाय गोबां दं सिङाव मानसिफ्रा दस्राजों ओंखारनानै मा जानो सिङाव गोसोआ आंजों दंजोबो बे समाव नोंथाङा बेसेबां भटआव देरहागोन सानो आं दिनैयाव माने 7,000-8,000 भटआव देरहागोन बादि आं आसा खालामदों आरो रायजोफ्रा नोंथांखौ भट होगोन ना 100% होगोन मानो होआ जानो गासिबो होजोबाबाबोथ' 65% होबानोथ' देरहाबायना BPF दोलोनि माखासे मावथिफ्राबो नोंथांजों लोगोआव दं नामा गोबां फैबाय आंजों 50% बनरगाव मण्डल हिसाबै समिति हिसाबै आंजों 50% अलरेडि सिगाङावनो आंजों जइन जाखादों गोबां सेंग्राफोर जादों गोबां रायजो राजाफोर जादों गोबां इन्टेलेक्सुवेलफोर आंजों जाखादों 50%नि बारा बा 50% द्राय नङाब्लाबो माने 35% आंजों दङ आरोखि बेखौथ' आसा खालामदों भगबाननि आशीर्बाद थायोबा निस्सय देरहासार जागोन होननानै आंहा आसा दं आरो